Hello friends, बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बे समाव गोदान अफिसियेल नटिस सफैदों, बेनो जाबाय स्किल टेस्ट एबा भाइभा टेस्टआ पस्टपन खालामबाय। बेनो जाबाय आसाम हेल्थआव एबा आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट DHS लेभेलाव एबा DME लेभेलाव। आरो प्रेजेन्टलि DHS एप्लाइ जागासिनो दङ, बिनि लास्ट डेटखौ आं खोन्थागासिनो दङ। एन्ड BTC इलेक्सन फैगासिनो दङ, बारा गोबाव गैला, साननैल'सै। देन BTC आव Gr-4 आरो Gr-3 रिजाल्टआ मा जागोन, दा बेनि सायाव जों जोबनायथिं सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन। जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे साख्रिनि बागै नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हायो। दा जों फैबाय DHS एबा DME नि अफिसियेल वेबसाइटआव। बे जाबाय नन टेक्निकेल Gr-3 लेभेलाव, जाय नोंथांमोना थांनाय बाराव नन टेक्निकेल पास खालामबाय। दा बिनि भाइभा टेस्ट आरो स्किल टेस्टआ दङमोन आरो बे जानो गोनांमोन 22 माने जोंहा सेप्तेम्बराव जानो गोनांमोन आरो। दानि बे नटिसआ फैदों, रिशिडिउल खालामबाय, माने दायो गोदान नटिस फैदों। बेनो जाबाय गोदान डेट होबाय पस्टपन खालामनानै। जेरावनोखि नोंथांमोना 22 आव जानो गोनां थांबाय, बेनो जाबाय 25 बेयाव थांबाय। देन बेनिफ्राय 23 ना थांबाय, 26 आव थांबाय सेप्तेम्बराव, आरो लोगोसे लास्ट स्किल टेस्ट 24 आव जानो गोनां थांबाय। बेनो जाबाय 27 सेप्तेम्बराव हरनाय जाबाय। दा माखासे जाहोननि थाखाय बिथांमोना पस्टपन खालामबाय। दा नोंथांमोना मिथिखागौ दासान्दि मा जागासिनो दं आसाम स्टेटआव। दा जायफ्रा नन टेक्निकेल लाइनाव दङमोन, बेखिनि होनाय डेटआव नोंथांमोना सेम एड्रेस सेम कन्डिसनाव थांनांगोन आरो। अके, बेखिनि DME नि अफिसियेल आपडेट। दानिया जों फैलायबाय DHS लेभेलाव। दा बेयावबो Gr-3 नन टेक्निकेल पस्टआ गोदानै एप्लाइ जागासिनो दङमोन। दा बेनि टटेल पस्टआ 191 मोन। बेखौथ' नोंथांमोना भिडिअ नुखादों, आरो लोगोसे खायसे एप्लाइ खालामबाय। दा बिनि लास्ट डेट, बिनि लास्ट डेटआ नोंथांमोननि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ बेनो जाबाय 21 एबा गाबोन। अके, गाबोन बिनि लास्ट डेट नोंथांमोना मोनदों। जुदि एप्लाइ खालामबा दासिमबो सोलिगासिनो दङ, मालाबा सम टेक्निकेल इसु जायो, बेखायनो थाबनो खालामना लानांगौ। नैबे नेक्स्ट अपसनाव थुनाय लोगो लोगोनो नै फर्मेटआ बेनो, नोंथांमोना बे फर्मावनो साबमिट खालामनांगौ आरो। जोबोर इजि प्रसेस, खालि फट' साइनल' आपल'ड खालामनांगौ, बाखि डेटाखौल' नोंथांमोना होनांगौ। बेनो जाबाय नोंथांमोननि फरायनायनि सायाव। दा बे आनजादा थाब जागोन, आरो बे एप्लाइ जोबनाय लोगो लोगो Gr-4 पस्ट फैगोन। बेनो जाबाय 600नि खाथियाव थानाय चान्सआ दङ। आरो फाइनाल रिजाल्ट होनोबा टेक्निकेल, बेनिफ्राय नन टेक्निकेला नोंथांमोना दानि अनगयिंआ बेनो जाबाय अक्ट'बरनि फार्स्ट सप्तायाव मोनगोन। 9 डेटआव मोननाय चान्सआ दङ। बेनिफ्राय 10 डेटआव गासैबो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय खानापारा फिल्डआव मोननाय चान्सआ दङ, जेरै आसाम पुलिस, एडिआरइ, बेनिफ्राय टेक्निकेल नन टेक्निकेल हेल्थआव। देन बेनिफ्राय GT, PGT, DEE नोंथांमोना 10 अक्ट'बराव साख्रि मोनगोन। आरो बे जोबनाय लोगो लोगो अक्ट'बर लास्ट सप्तायाव गोदान एडिआरइ 3.0, बेनिफ्राय आसाम पुलिस, आसाम फरेस्ट, बेनिफ्राय आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट, बेनिफ्राय टेट, आरो लोगोसे गुबुन गुबुन पस्ट फैनाय चान्सआ दंबावो। अलमस्ट 20,000 पस्टआ नेक्स्ट लेभेलाव फैबावनो हागौ। बेनो जाबाय 2026नि थाखाय बिथांमोना आरोबाव साख्रि होगोन, मानोना 2026आव आसाम एसेम्बलि इलेक्सन दङ। दा बेखौ जों मिथिबाय। दानिया जों सावरायनोसै BTC नि। अके, दा जोङो BTC होनोबा दा जोङो CSB आव थांनांगोन। दा जोङो CSB थांसै। देन CSB क्लिक खालामबाय। देन फैनाय लोगो लोगो CSB नि होननाय लोगो लोगो दा जेबो पावार गैथ'वा, खारन दायो गभर्नमेन्ट गैया। दा गभर्नमेन्ट गैथ'वा, दानिया फैबाय जे जुदि गभर्नमेन्ट फैयोबा बे प्रसेसा थाबनो जागोन। बेनो जाबाय Gr-4 रिजाल्ट, थार्ड ग्रेड स्किल टेस्ट, बेनिफ्राय हमना ला थार्ड ग्रेड रिजाल्ट HS लेभेलनि। देन बेनिफ्राय जेखि पेन्डिं दङमोन टेट, बेखौबो गासैबो प्रसेसा अक्ट'बर सेकेन्ड सप्तायाव जानाय चान्सआ दं। हमना ला 10 अक्ट'बर उनावहाय बियो प्रसेसआव जानाय चान्सआ दङ। दानिया BTC, अके, BTC इलेक्सना 22 सेप्तेम्बराव दङ। अके, 22 सेप्तेम्बराव दङ। बिनि थाखायनो जानो हागौ आसाम हेल्थ डिपार्टमेन्टआ पस्टपन खालामदों, खारन जोंनि BTC निफ्रायबो आसामनि हेल्थआव माने पास जानाय दङथ', बेखायनो भट होनांगौनि खोथा दङ। दा बेखायनो बेखौहाय पस्टपन खालामनायनि गुबै थांखिबो जानो हागौ आरो। दा जियानो जा, साननैल'सै 2 डेजल'सै, नोंथांमोना भटखौहाय जायनो होयो गोसो गोथारै होदो। बेनिफ्राय सरकाराव सोर फैयो फैया 26 सेप्तेम्बराव बेखौ मोनथिसिगोन। दा बेल' जे गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट फैयोबा प्रसेसा थाब जागोन, आरो जुदि गोदान गभर्नमेन्ट फैयोबा प्रसेसा एसे टाइम लागोन आरो। दा बेनो आसा खालामो, जाहाथे जि सरकार फैयो जाहाथे पेन्डिं थानायफोरखौ मावना होयो। दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट